ओइ ओरै जुदि गार्लफ्रेन्डा दङबा आंखौ खोनाबा होसोगोन दे होसोबा आंखौ खिन्थु आंथ' गिखायोहाय आइ लाभ इउ बुंनानै जुदि गार्लफ्रेन्डा हबेयाव दङबा आंखौ होसोयोबा आंथ' गिखायोहाय ओरैनोबा कारा अरेन्ज कालारनिखा ओरैनोबा होसोलांबा सेसखा आङो चिरांसिम होसोलांबा मा जानांगौ जाखो दा जिखुनु आइ लाभ इउ अल जौ लोंबा गाब मारोना गाबाना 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 आं खिन्थु गाबा बायदि मोनदोंहाय सेंग्राफ्रासो गाबखोमायोदां गाबखोमायो खोमा ना सेंग्राफ्रासो ने ने दे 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 दे
भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों